Yalama sinakar yalama simna sorani. Bo jaga phaita bo jaga. जों हा नानाय फायो रायो बाराबो मुसलमान जों राबायका kaisa tiprasani ha yakaya rokoro occupy khai je nakha obno toisa court ni case ni bikhakte ba rai riman bikhakte ha ki film angka nang busuk jarate bikhato bom hai wanso angke belai ko khatongna belai khatongkha maman om hai je kaisa sak ni ha no bui om hai kha nai tongmani obno nang busuk jarate bom hai kanu boba belai kaham no angbo baik maman 속티승. 뭐 바라니 파이냐? 야가야. 뭐 바라니? 하? 뭐 바라니 파이? 야로만 신나서라. 부스로 버럭 박나 끼니요 자가. 파니까. 가방만 파니. 보신 바람이 막만 파게. खापांनि ताखौ टाइप खुक्सं नरक नगै माखना रायो ठीक रायो नि हा नतुई ताबो नरक नगै माखना yang gutomoni para नासिगने जरो ठीक नरक नगै माखना गुtomoni para नि रायो हा शेक लाइमानि ताबुक अजरानि सिमदिया गोबांमा बसरमै गोबांमा सालरमै कुद्र केस रेलायै अमाहिका कायसा रायो लुकोनि कानि जागा थाय हानो मान लाइखा रायो लुको हानो मानानि बुसुक जरातै कठिन बुसुक जरातै चैलेंजिंग बुसुक जरातै फाइट खाइमाने या गलब्रक हाकि फिलिमांखा फियाबा हाकि फिलिम मानो हपानो अजागानि मुस्लिम रक ताबुकबो कुटुल पायाखो बाक्सा तंखो ब्रकनो थानि नोटिस इरजाक फानो ब्रक कुटुलै थांनानि नायाव माहाय अवस्थाव आबनो तैनो थांनाय जरारगबो नरक उराम नुखना अजागा राबाद सबायलायमानि राबाद तामफायलायमानि पुलिस रक बहायनो अजागाव नायमो थांरकनो तनै अमाहिका कारबार खाई ब्रकनो रखलायलायमानि फियाबा ताबुकबो थांयाखो तिनुबो हायना हाय रायो नि लुकुरक अजागाव तिनि कोथुमलायजाक तिनि अ हानो हायना हाय ब्रक नायलायनानि अजागाव बमहाय पार्टी तंखा थांनाय ब्रकनो बहायनो ताइसा थांरिनानि ताइसा रखलायनानि अमाहायनो सामुं प्रोसेस अमाहिखायनो फियाबा कायसा हा सेकजाक माने यागोलो निजिनि हावनो गुबुन बंशरक फाय अमाहिका सेगि तंमानि तौसा मानानि अब बेलायनो कठिन अमाइखायनो फुनुगै रेखा रायनि लुकुरक तिनि हायना हाय ब्रक गुतमनि कामिनि यां आमसानि लुकुरक तिनि हानो तैसे ब्रक तिनि थांलायनाय नायलायनाय थांया ब्रक रकनो बाहायनो अर जे मुस्लिम तै कयेक परिबार तंखो ताबुक बकुटुलियाखौ ब्रकनो बाहायनो कुटुलरनान बागै ब्रक सालायनाय अमाइखानो गोबांमा लुकुरक अर राय लुकुरक फायलायजाक तिनि अजाका नरक नगुमानाय नायतंदि जरनि निउस